सेन गोदान एबार दैज्लाङाव ना जानो थाखाय लाना फैदो र' जोबोद गिदिर 800 रां लादो ini 800 रां Babu jangan sen godan labnya थांनाय सेनाव गाखोलायनो हानाय लाबदो नोङो खनसे गाखोनानै नाय थांनाय खाथियाव थांनाय बेयाव गाखो नोङो मबाइलाव उथिगोन ना होमबासो दे बा गाखोलायनानै सेन लाबदो न' ना गिदिर नांथ' न' नोंबायदि सेन गिदिर ना गाखोलायनो हानाय Gede kaku ना गोदोर जानो होननानै मा खालामनो मा मानो न' बाबु सेन सानो लुबैनानै दा सेन गोदोर लाबदो नैजोंबो नायफैनाय नै एकदम फिसाथार इयो फिसा आरो नैबो मोनसे नै एसे गोदोर न'नि दंग'आव सानो होननानै लाना फैनाय जादों ओमफ्राय नै मोनसे बाना बानायदों लकडाउननि मा खालामनो होनना बानाखौ हेबना दोनदों दैज्लाङाव ना जानो होननानै बानायफेराखैमोन एबार गोदानै बानायनाय जादों Babu biराद इन्टारेस्ट मोनदों सेन गोदान लाबनायनि इ 800 रां लादो नै गोदोरफोरा ओमफ्राय आरो नैबे फिसा फिसा मोननैया 250 मोनदो नै मोनसेखौ लादों बेयो 250 गंसेयावनो बे गंनैदो 250 जरायाव जेमान दै थारबाबो बेखौ सानो हायो आरो माने गिदिर दंग' नङा दंग' फिसाफोराव दै थाराव सानो हानाय ना गोदोरनि खायसे एसे फिसा फिसाबो थागोन थानायालाय बांद्राय फिसाफोरा थानाय नङा मावा नाफोरा बेनो फार्स्ट लाबोदो सोनाङा अन्थाइ सोआव बख'नानै ना बाबु खनसे गाखोना नायनाय नों बा गाखोबाय थानाङा दै बायलांगोन आं नोंखौ ओरैनोसो गाखोनो गेलेनो होदोंमोन मबाइलाव थिखांनो होनना नोंबायदि खासे हाबजागोन इयाव बाबु खासे माने खानैयानो हाबजागोन नोंबायदि ना बरिया जादों दासो ओजों नाय सेनाव उथिलायनाय सेंग्राया निउटन रामसियारिया देनां गिदिर जाबा नायबाय थानो हासिगोन न' बाबु ना देनां सेंग्रा देरबा नायबाय थानो हागोन इउटुबाव सोना दोननि आं सेनखौ बोरै सानांगोन दिन्थिबाय दोङो बेनो सेन बेफारिया मारि এতে ৰছী বান্ধিবা বান্ধিলে ইয়াৰ একদম এই লতপত হবাই নৰে এই সেরকম বান্ধিবা কপাৰটো দিবা জানিলে কুৰাল দিবা জানিলে হেলা শিকাবে নালগে গতিকে পাছত দি এটা গোজ মাৰিবা পাছত দি ইনকে চেপা মাৰি ধৰাকে গোজ দুটা মাৰি দিবা থিয়াকে গতিকে হৈ যাব পাছত যিটো গোজ থাকিব ইনকে গোজ থাকিব আৰু দৰকাৰ হয় দিনা আগত দিও এটা গোজ দিলা এইফালে দোল লাগে এইফালে সেইটো আৰু তাৰমানে